गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। सासे सिख्लाया सासे सेंग्राजों गोसो थोलायनानै हाबा जाखांनायनि उनाव गावनि हौवाजोंनो बुथारजानांबाय। मानो? दिनैनि बे भिडिअआव आङो सिख्लाफोरनियाव फंनैसो बाथ्रा सोंगोन। बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। नोंथांमोना मैयानि आंनि भिडिअखौ गासैबो नुखाजोब्बाय खोमा। बेनिफ्राय गोबां कमेन्ट हरदों, मोजां मोजां कमेन्ट हरदों आरो गाज्रिबो कमेन्ट हरदों। आं बे कमेन्टनि रिप्लाइखौ गाबोन भिडिअ खालामनानै होगोन। आं बेखौनो बुंगोन, जाय सेंग्राफोरा आंखौ बे सिख्लाखौ लानानै सानफ्रोमबो जरायो बुंनानै मोजां मोनो, बे सेंग्राफोरा बे सिख्लानि फाग्ला। बे सिख्लाखौ नुवाब्ला बिसोरो थानो हाया। बे सिख्लानि थाखाय फाग्लाखायनो बिसोरो आंजों नांजाबाय थायो। नंगौना नङा बाथ्राया? बे बाथ्राया सैथो नंगौना नङा? गोबां सेंग्राफोरा बे सिख्लानि थाखाय फाग्ला, बेनिखायनो आंजों बिसोरो नांजाबाय थायो, आंखौ जंखायबाय थायो बिसोरो। दिनै आसामाव, आपार आसामाव ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे जाथाय जादों। बे जाथायखौ लानानै हाजार हाजार मानसिया दुखु फोरमायदों। सासे गोरिब न'खरनि सिख्ला आरो सासे हौवाया, सेंग्राया फोरोंगिरि, गोसो थोलायबाय, हाबा जाबाय। हाबा जानानै 8 मास जाबाय। 8 मास जानायनि उनाव बे हौवानि मबाइलाव सासे सिख्लानि कल आरो मेसेज मोनबाय, सासे सिख्लाजों लाइन मारिबाय थानाय। बेनिफ्राय बे गोरिब न'खरनि जाय गोसो थोलायनानै हाबा जानाया 8 मास जाबायमोन, बेयो गावनि हौवाखौ बुंबाय, मानो बेफोरबायदि? आं थासान्दिबो मानो नोङो गुबुनजों लाइन मारियो? गुबुनजों मानो कल रायज्लायबाय थायो? मानो वाट्सएप खालामबाय थायो? होननानै बुंबाय। बेनिफ्राय बे हौवाया गावनि गोरिब न'खरनि जाय सिख्लामोन बेखौ लाना थांनानै बुथारबाय। बेसेबां दुखुनांथाव। दिनै आं बे जाथायखौ लानानै सिख्लाफोरनियाव फंनैसो बाथ्रा सोंगोन। आङो आगोलनि भिडिअफोराव गोबां बुंबाय, सिख्लाफोरनि जिबना गोबां डेन्जार। हौवा मोजां मोनोब्लासो, मोनाब्ला गाबोननो नोंखौ जुलि खालामनानै गथ' गथाय खांखांनायनि उनाव गुबुन सिख्लाजों लाइन मारिनानै नोंखौ गारोब्ला, आलाय सिलाय खालामोब्ला नों माजों जागोन? नों जेबो रोङाब्ला। बेनिखायनो फराय, नोंसोरो गावबा गावनि आथिङाव गसंनो नाजा, नङाब्ला नोंनि जिबना गोबां डेन्जार। जों बेफोरबायदि जाथाय गोबां नुनो मोनबाय आरो जोंनि बर' समाजाव गोबां दङ। आलाय सिलाय जानानै सान्दुं गोसायाव खामानि मावनानै जानो गोनां जानानै दङ। हाबा जाबाय, हौवायाबो जेबो गैया, थांनानै आलाय सिलाय जाबावबाय। दा मा मावबावगोन बे सिख्लाया? गथ' बानानै बिचारा ओरैबायदि खस्थ' खामानि मावनानै जानो गोनां जादों। बेनिखायनो आं बुङो, दिनैनि बिमा बिफाया एसेबां मोजां फरायनो होदों। उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरा, नोंसोरो मोजां फरायनानै ला। दिनै नोंसोरो फनाव, मेसेन्जाराव सेंग्राफोरजों इन्जय खालामगोन, नाथाय बे इन्जय खालामनाया मोनसे समाव ओरैबायदि डेन्जारबो जाहैनो हागौ। मोनसे समाव जायाब्लाथ' मोजांनि बाथ्रा। बेनिखायनो नोंसोरनि समखौ बरबाद खालामालासिनो सेंग्राफोरजों जानला मानला मेसेन्जाराव फन नाम्बार लानानै रं नाम्बारजों टाइम पास इन्जय खालामालासिनो नोंसोरनि समखौ मोजाङै हगार हरोब्ला जिबनाव उनावहाय मालाबाबो खैफोद जानाय नङा। आं बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबाय। दिनै जोङो मा नुखो? सासे गोरिब न'खरनिमोन। दिनै गोबाङानो साननो हागौ बे सिख्लाखौ लानानै, गोरिब न'खरनिमोन, मोजां हौवा मोनबाय, साख्रि गोनां, जोबोर मोजां जासिगोन बेनि संसारा, लाइफआ। दिनै बे हौवाया गुबुनजों फन रायज्लायनानै बुंनायल'आवनो बे हिनजावखौ दिनै बुथारबाय। बेसे दुखुनांथाव। दिनै बे सिख्लाखौ लानानै, बे सिख्ला जानानै आसामाव ओरैबायदि सोरबा सोरबा मोजां मोजां खन्थाइ लिरदो। बे सिख्ला जानानै आङो बैसोरनि खन्थाइखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदो, सासे सिख्लानि लाइफआ माबायदि। आरो बेबो सोरनि थाखाय जादों? सासे सिख्लानि थाखाय। दिनै सिख्लाफोरा मा सानो? दिनै नोंसोरो रोंखा राखा फरायनो गोरों, नोंसोरो माबा मोनसे मावनाबो जानो हागोन, नंगौना नङा? सासे हौवा मानसिजों फन रायज्लायबाय थानो थाङोब्ला
बेजों लाइन मारियोब्ला बैनि हिनजावनि सायाव मा प्रब्लेम जागोन नोंसोर मा सानो? दिनै सासे सिख्लानि थाखाय सासे गोरिब न'खरनि सासे सिख्ला हिनजाव बेबो थैनो गोनां जाबाय। बेनि न'खराबो बे सिख्लाखौ लानानै बे हिनजावखौ लानानै जोबोद दुखु जानो गोनां जाबाय बिमा बिफाया। बेनिफ्राय जाय सेंग्रा गुबुन सिख्लाखौ मोजां मोननानै गावनि हिनजावखौ बुथारबाय एसेबां गोबाव मोजां मोनलायनायनि उनाव दिनै बेनि बिमा बिफायाबो बेसेबां दुखु जारलायाव गोलैगोन आरो गावनि लाइफआबो बरबाद सासे सिख्लानि थाखाय। दिनै जोङो गोबां नुनो मोनो जोंनि जायगायावबो सोरखौबा सिख्लाखौ गोसोथोबोबाय गावनि सानै साथाम गथ'खौ गारनानै गावनि हिनजावखौबो आलाय सिलाय आरो गथ' गथायखौबो आलाय सिलाय। जों बेफोरबायदि दावराव जानायबो जोंनि बर' हारिनि गेजेराव ससियेल मिडियायाव जों दावराव जानायबो नुबाय। गोरों गोरों सिख्लाफोर नुदोंना नुवाखै? थांनाय समफोराव नुदोंना? गोरों सिख्ला, बेबो जाम्बि सिख्ला नंबावा। गोरों सिख्लायानो थाखा फैसा गोनांजों लाइन मारिनानै बेफोरबायदि दावराव जानाय जों नुदोंना ससियेल मिडियायाव नुखांबाय जों जोंनि बर' हारिनि गेजेरावबो। दा सिख्लाफोरा मा सानो? सोरबा हौवाजों बेफोरबायदि लाइन मारिनाया मोजां, सोरबा हौवाफोरा थगायनो हागौ सिख्लाफोरखौ। आं हिनजावखौ गारबाय 6 बोसोर जाबाय 7 बोसोर जाबाय, आं दा नोंखौनो नांगौ, नोंनो जा नांगौ आं बेखौनो होगोन, नों आंखौल' ला। सिख्लाफोरा मा सानो? सोरबा हाबा जानाय हौवाजों लाइन मारिनांगौ ना नोंसोरो नोंसोरनि थांखिखौ होसोनानै खामानि मावनांगौ उन्दैनिफ्रायनो? ओरैनो थाखा फैसा मोननो लुबैयो सा हौवाफोरनिफ्राय? जिउआ ओरैबायदि सिख्लाफोरनि लाइफआ मोजां हौवा मोनब्लासो, मोनाब्ला गाबोननो नोंखौबो लाबाय, गथ' सासे खांबाय, नोंखौलाय मानो नांगौ आरो गुबुन गोसोथोबावनो बारा सम नाङा। साननो हनो गोरों हौवाफोरब्लासो जायजों जुलि जाबाय बेजों थागोन। जोङो दिनैनि बे जुगाव कलि जुगाव ओरैबायदि जाथावनाङि जाथायखौ नुगोननो। बेनिफ्राय बुंदों जोंखौ भगबानखौ सिबिनो, जोङो बे जुगाव भगबानखौ फोथायनानै भगबानखौ फुजिनांगोन। अब्लानिया मा बासायगोन? गाज्रि लामानिफ्राय गाज्रि खामानिनिफ्राय बासायगोन। नङाब्ला बे कलि जुगाव ओरैबायदि जाथाय नुगोननो जोङो, जाथावनाङि जाथायानो जागोननो आरो गोबां जाथाय जोङो नुगोन। भगबानखौ सिबियोब्ला मा जागोननो? गिगोन मानसिया, भगबाननि नाम लानानै गिगोन। नाथाय बेफोरबायदि खामानि मावोब्ला पाप नाङो, बेफोरबायदि मावनो मोना, मानसि बुनो मोना, जिब जुनारखौ दानथारनाय बुथारनाय बेफोरखौ दानथारोब्लाबो पाप जायोनो। माबा मोनसे जायखिजाया नंना नङा? जायखिजाया मानसिखौ हिंसा खालामनानै मानसिखौ बुयोब्ला पाप नाङोनो। जोङो मा भगबानखौ सिबियोब्ला भगबाननि फारसे जों थाङोब्ला मा मानसिनो एसे गिनाय फैगोन। नङाब्ला जोङो भगबानखौ सिबियाब्ला भगबाननि बाथ्राजों जेबो सानाब्ला मानसिया जेबो गिनाय नङा। दिनैनि दिनावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव मबाइल केमेरा अन खालामनानै लायाब्ला, मबाइल गैयामोनब्ला दिनैबो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदो जेरै बर'जों बर' बुथारलायोमोन, होसोलायोमोन, दाबो बुथारलायगोन। दाथ' बांसिनसो बुथारलायगोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि गरम, जों बर' हारिनि थैया जों बेफोरबायदि गरमजों जानाय नङा। जोङो थान्दा दिमाग लानानै साननांगोन, भगबानखौ सिबिनानै खामानि मावोब्लासो जोङो मा बासायगोननो, मोजां लामाथिं थांनो हागोननो। नङाब्ला बायदिसिना जाथाय जागोननो दिनैनि बे फैनो गोनां समाव। दा सिख्लाफोरा मा सानो? सोरबा हौवाफोरजों बेफोरबायदि लाइन मारिनाया मोजां? बरबाद जाबायना सानै सिख्ला, बेवहायबो सासेया बरबाद जाबाय, गावबो बरबाद जाबाय, गाव बासायबाय। दा मा सानो नोंसोरो? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्था हरनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।